औ आदा दिनै नोंथाङा जोंनि बिपिएफ दलाव फैफिनबाय दा नोंथाङा मा साननानै थांदोंमोन एबा मा साननानै फैफिनगोन बेखौ एसे बुंनो हागोन नामा? मा खारनाव थांदोंमोन आंबो थांथ'नो हाथारबाय औ दा थांब्लाबो न'खरावहाय गोरोबनाय मोनाखिसै औ माने हौवा हिनजावजोंबो गोरोबनाय मोनाला मोनसे खाथियावनो थायाला औ न'खराव सान्थि गैयाब्ला हौवा दाबसे हिनजाव दाबसे जानानैहाय मा लाब ओंखायनो मोनसे खाथियावनो थानाया मोजां साननानै आं दा फैफिनबाय। नोंनि गोसो जाना थांदोंमोन ना बिसोरो नोंखौ जबरदस्ति लांदोंमोन? मानसिनि खोथा एसे मोजांमोन माबा बुंनायखौ लानानैहाय थांदोंमोन। थांब्लाबो बबे हाखर गाबोफ्लांखो आंलाय साननानैहाय दा आं फैफिनबाय आरो हरसे उन्दुनो ओंखाराखै दिनै उनावहाय। नोंखौ दा बे बिपिएफआ फैसा होना लाबोदों ना ओरैनो लाबोदों बेखौ एसे बुंनो हागोन नामा? मैया गानहोहैनाय हिसाबैहाय साहा खरसा 1000 हरदों आरो इउपिपिएलनिफ्राय दा बे 1000 गैजा दहाय फुङावनो लोगो साहा लोंजोबबाय। बे 1000लाय नोंनिबो नङा आंनिबो नङा बे सरखारनिखा बेखौ जों मोनजाखानांगौ। दा जाय मानसिया हरदोंमोन बेखौ मोनफिनो दालुबै। दा बिपिएफआव फैनाया नोंनि गोसोजों फैफिनदों ना नोंखौ सोरबा जबरदस्ति खालामदों? फैफिनखाबाय आं नि गोसोजों मोननानै बे बिपिएफनि मावनायखौहाय मोजां मोननानैहाय आं दा फैफिनबाय आरो बुजिफिननानै। दा बिपिएफ सरखारा माखौहाय मोजां होनोब्ला दा माबा मोनसे बिथिख्रम जालाबो जों सहाय गोजोननाय थाबाय आरो बरायना लाफिनबावबाय। थेंक इउ। बिसोर लिस्ट गैया होनदां सानैबो। मंगल मुसाहारि बेनि नामा मंगलसो बिसोर सानैयाबोमोन दा गुमै बिसोर सानैयाबोमोन दा नै ओरै सानै दंबावो आदा हनै बिसोर नाम नै बैसोर सानै आयौ आरे लगा दिनु सर हो दुनियाँले लगाएको ठाउँमा थांलाय फैलाय खालामना मानसिया एसे गानांगौ होनखाबाय नानै